दिनै नैबे 1 नं बालिसिता बे बाथौ थानसालियाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गोख्रों आरो सासे बगदाद गाहाय नेहाथारि बुदावला दैमारिनि बहाय रायजोआरि भान्ड्रा एबा सारादु जादों आरो बे सारादुजों लोब्बा लाखिनानै बेवहाय बानजाय आफाद दानाय जादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों नैबे आम्बागाव गामियाव बे बालिसिता गामिनि गासैबो बे ओनसोलनि रायजो राजानि मददजों बिथांनि सारादुखौ रायजोआरि सारादुखौ खुंनाय जादों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बानजाय आफाद दानानै मोनसे सुजु आफादबो दानाय जादोंमोन आरो बे सुजु आफाद दानानै बुदावला दैमारिनि जिउ आरो सानस्रि बेखौ गोजोर खालामनो थाखाय दिनै बिथांमोनहा मोनसे गोसोखां बोसोनबि सेबखांदों आरो बे सेबखांनायखौ जों नुनो मोनबाय आरो बेखौ बेखेवनायबो जाबाय। बेवहाय बुदावला दैमारिनि जिउ सानस्रि बिनि मावथाय बिनि फिल'सफि बिनि सान्थौ गासिबो बेरखांजोबदों होननानै जों सानो आरो दिनै जों नुदों समनि थान्दै बेवहाय बिमुं दोननाय जादों समनि थान्दै अलंबार बुदावला दैमारि बे सबिनिखौ मुं दोननाय जादों आरो बेयो समनि थान्दै अर्थात बेयो माने बुब्लिजों गोरोबनाय सासे रिप्रेजेन्टेटिभ सासे थान्दै आरो बियो सासे बगदाद मावथि हिसाबै बियो जोबोर माने मिनिं गोनां एबा माने बाहाय अर्थपूर्ण मोनसे बिमुं जादों आं सानो। दा बुंनो थाङोब्ला बुदावला दैमारिया खालि बाथौ महासभायावल' गाहाय नेहाथारि जायाखैमोन बे आम्बागाव प्राइमारिनि बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा सासे गोख्रों मावथिमोन आरो बियो बर' थुनलाइ आफादावबो दङमोन गुदि बर' थुनलाइ आफादाव दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन आरो बियो गावनि बे जिउ थासान्दियाव गोबां बियो हारिनि बर' हारिनि थाखाय खामानि मावलांदों। जों बेखौ बाथौ गौथुमा दिनै जिथु बिथांमोनहा माखासे थांखि लादों जे दिनै बिथांनि बे मुसुखाखौ बेवहाय बिथांमोनहा माने गायसननानै बिथांनि गोसोखांथि महरै बेवहाय बेखेवनाय जादों दिनै फुंनि बाहागोआव बे गोजोनथाव बाथ्रा आरो बेयो मोनसे बेनि थाखाय मोनसे पारमानेन्ट मोनसे बेयाव खाम्फा जानानै थाबाय आरो अराय सम बुदावला दैमारिनि बे जिउमाया आलो गोजोनै थागोन आरो बयबो बेखौ मिथिगोन इयुन जोलैया मिथिगोन जे समाजनि मोजां खामानि मावोबा बुदावला दैमारि बायदि समाजनि मोजां खामानि मावोबा माबा मोनसे बिमुं बेखौ मोननो हायो आरो बे मोनसे थुलुंगाथि जागोन बुदावला दैमारिया सासे बिदिन्थि जागोन समाजनि बिदिन्थि जागोन इयुन जोलैया बेखौ अराय गोसोखांबाय थागोन आरो बिथांनि जिथु न'खर बे न'खरा जाहाथे न'खरा जेसेबां दुखु मोनदों जोंनि रायजो राजायाबो दुखु मोनदों बाथौआरिफ्रा दुखु मोनदों हरखाब रुंसाराव बेखौ आनटाइमलि डेथ होननानै बुङो जे बिथाङा अकाल मृत्यु जानायाव जों गासैबो बाथौआरिजों लोगोसे बर' रायजो राजाया दुखु फोरमायदों दुखु मोनदों आरो बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय जि बाथौ गौथुमा माने थांखि नाजावदों बेयो जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो इयुन जोलैनि बियो मोनसे बिदिन्थि जानानै थाथों आरो बुदावलानि बे जिउमाया आलो गोजोनै थाथों आरो जोंखौ अरायबो सारस्रिहरबाय थाथों आफा आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंखौ अनहरथों आरो आनान गसाइ बिनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बुदावलानि जिउमाखौ आलो गोजोनै थानायाव बियो बोर सारस्रिहरो। जिहेतु आसाम सरकारा बावैसो केबिनेट डिसिसन लादों केबिनेट मेम'रेन्डामनि गेजेरजों डिसिसन लादों जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा बेनो जे बिटिएडि आरो बर' डमिनेटेड एरियायाव बेखौ बाद होनानै असमिया रावखौ कम्पालसारि खालामो बे असमिया रावखौ कम्पालसारि खालामनाया कलेजाव खालामग्रोदोंमोन बिथांमोना 1972 मायथाइयाव
दा बेवहायबो बिराद रिगरास मुभमेन्ट जादोंमोन बिराद जोङो प्रतिबाद खालामदोंमोन अजद दैखांदोंमोन बेनिफ्राय लास्टआव बिथांमोना मोनसे डिसिसन होनो गोनां जादोंमोन दाबो जों नुनायाव जोङो क्लियार काट जोङो दासिमबो अफिस मेम'रेन्डामखौ जों नुवाखै मात्र खौरांलाइयावल' आरो इलेक्ट्रनिक मिडियायाव बेखौ फोसावदों जोङो बावैसो आगोलनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों सावरायबाय बेनि बागै जों होनदों जोंनि अजरा बेनो जे जोङो बर' रावा दिनै इउनिभार्सिटि लेभेलसिम मुलुगसोलोंसालिसिम सौहैनाय राव आरो बेयो भारत संबिजितनि 90 फारियाव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा दिनै बिजोंल' नङा बे रावा वान अफ द एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज अफिसियेल लोगो बियो सरकारि राव बेखौ बेसिम थांनायनि बे स्टेन्डार्ड लेंगुवेजनि सायाव बे बर' रावारिफोरनि सायाव मोनसे ओनसोलारि राव एबा असमियाखौ जाबसिनना होनायखौ जोङो अराय जों हेंथा होगोन आरो जोङो बुंदों गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा जुदि बिदि मावदोंबा नोंथांमोनहा मडिफिकेसन खालामनांगौ केबिनेट जिथु डिसिसन जादों बेखौ मडिफिकेसन होनांगौ बेनिफ्राय जों नाथाय बेखौ गनायनानै लानो हाया जोङो कम्पालसारि सोदोबखौ उथायनांगौ आरो लेंगुवेज पलिसि जिथु बे लेंगुवेज पलिसिखौबो बयबो हारि माहारि फिसा फिसा आसामा जिहेतु माने गोबां रावारि रायजो बे रायजोआव माने बयनिबो मोनथाया समान जानांगौ बयबो राइट टु एडुकेसन सोलोंथाइ मोननायनि अधिकार जिथुनिखि मोनथाय बेखौ मोननो हानांगोन आरो 2009 मायथाइनि भारत सरकारनि जिथुनिखि राइट टु एडुकेसन बे राइट टु एडुकेसननि गेजेरजों बयबो हारि फोलेर फिसा फिसा हारि माहारिया गावसोरनि राव फाव हारिमुखौ जौगाहोनायनि खाबुखौ मोननांगौ आरो जोंखौ माने गमामायै जुदि बर' रावारिफोरनि बर' बिजोंनि सायाव जुदि जाबसिननानै होनो नागिरोबा जों बेखौ अराय अजद दैखांगोन।